BTR गोरोबथानि खान्थि बादियै BTRनि सिमाखौ बनाय जायाखै आरो सुबुं बिसानखौ लानानै जाबादि BTCनि बायजोआव थानाय बर' गामिखौ सोसननायनि थिरांथा लादोंमोन बिनि सायाव थि रोखोमै आथिखालाव BTRनि सिमाखौ फेहेरनाय बादि नुनो मोनाखै। दा बेखौ बेस खालामनानैनो आं दिनै सावरायनो नाजानाय जादों। आसामनि गहपुर, सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि बर' मैखोम गामिफोरखौ BTRआव थिसननाय बाथ्राखौ लानानै बर' हारिया रंजानायजों लोगोसे साननो गोनांबो दङ होननानै आं सानदों। मानोना गामि दाजाबनायखौ BTR गोरोबथा बादियै खालामनाय जादों बुंदोंब्लाबो मावनाय हाबाया BTR गोरोबथाखौ गुदि खालामनानै मावनाय बादि नुवासै। बेयाव सिमानि खोथा फैयासै आरो सुबुं सानखोनि पारसेन्टेजआ गोरोबासै। 50, 60 आरो 70 जौखोन्दो थानाय बर' गामिखौ दाजाबैनि जाहोना मा? आरो कमिसन दानानैबो कमिसननि जोहै मावैनि जाहोना मा? BTRनि गामि थिसननाय हाबाखौ कमिसननि जोहै एप्रुभ खालामनानैसो मावनाय जागोन आरो 50 जौखोन्दो जनजाति गामिखौ BTRआव थिसननाय जागोन होननानै BTR गोरोबथायाव लिरनाय दङ। नाथाय दिनै बेखौ फालियाब्लानो हरखाबै गामि दाजाबनायनि थांखिया मा जानो हागौ? कमिसननि जोहै मावफुंनो गोनां हाबाखौ हेंथा होनायनि सोलोजोंसो बेखौ खालामनाय जादों बादि मोनो। मानोना बेखौ खालामनाय लोगो लोगो बर'फोरनि मोनसे हेंथानि दोहौ फैगोन आरो बेनो कमिसना मावनो गोनां हाबायाव गाज्रि गोहोम खोख्लैगोन। बे गाज्रि गोहोम लाबोनो जुनैसो बेखौ खालामबाय नामा? आरो बर' दैदेनगिरिफ्रा बै फान्दायनाय जेयावसो गोग्लैबाय नामा? BTR गोरोबथा बादिब्ला सिमा खानानै BTRआव जनजाति गामि थिसननाय बाथ्रामोन। नाथाय दिनै सेटेलाइट रोखोमै खनखां खनखां जनजाति गामिखौ मानो थिसननो लाखो? BTR गोरोबथा बादियै 50 जौखोन्दो जनजाति थामहिनबा 50% ट्राइबेल डमिनेटेड एरियाखौ लानानै बे बिसाननि सुबुं थानाय गामियानो BTRआव हाबनांगौमोन। नाथाय दा 80 आरो 100 जौखोन्दो जनजाति सुबुं थानाय गामिखौसो BTRआव थिसननाय बाथ्राया बोरै फैखो? मोनसे खान्थिनि गेजेरजों जानो गोनां हाबाया खान्थिनि बेरेखायै जायोब्ला बे हाबाखौ बेरेखा हान्जाया उनाव थलं थफं खालामनो